मैया दाखालि जोङो दिपेन बर' सेन्ट्रेल एबसुनि प्रेसिडेन्टनि आबुल थाबुल जावलियाबादि बखिलाबायनाय जोङो नुगासिनो दङ। ए टु जेड 6 सिड्युलनिफ्राय आरम्भ खालामनानै बिटिसि एकर्ड बिटिआर एकर्डनि सायाव टन्न टन्न रिप्लाइ होनो हागोन होननानै दुग्गां थिफुला दोनानै नोङो बुंदोंमोन। फै थारिखआ ला, जायगा खालाम, साननि समाव we are ready to debate. We are ready to compete with you. dari mana nta pawsiदों dari mana बेबेराबा आंखौ व्यक्ति सार्थ व्यक्ति माबायाव पार्सनेल कैरेक्टाराव माने आक्रमण खालामदों नोंलाय जा बुंनो हायो जों बिथांमोनहा दिनैनि तारिखआव बिथांमोनहा गाब्रायबाय। बिथांमोननि नावा जे गोदोहां बिनि थाखायनो बिथांमोनहा गाब्रायदों। गाब्रायनानै जानला मेनला बिथांमोनहा बाथ्राफोर बुंथिंगासिनो दङ। आंनि चेनेल नायगिरि गासैबो रायजो राजानिसिम गोजोननाय बावहरग्रोनानै दिनैसिमनि मोननैसो आपडेट्स नोंथांमोनलागै लाबोदो रायजोफोर। नोंथांमोना जायफ्रा आंखौ आंनि चेनेलखौ अनसायो नोंथांमोना जोबजासिम नायलांनो हागोन आरो मोनथिनानै लानो हागोन। बेबा आरो जायफ्रा जुदि गोदानै जुदि फैदोंब्ला आंनि चेनेलावहाय नोंथांमोना चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना गालांनो दाबाव। इन्ट्र भिडिअआवहाय जायफोरखौ नोंथांमोना नुबाय बेफोरनि सायाव फंनैसो जेबायदि जोङो ससियेल मिडियायाव जोङो डिबेट खालामज्लायनाय ससियेल मिडियायाव नांज्लायनाया आथिखालाव गोबां बारा जालांबाय। जायनि जाउनाव दिनै जोंनि हारिनि गेजेराव गोबां गुलाय गुजायखौ जों नुनो मोनदों नङा होमबा रायजोफोर। दा नै मैया दाखालि बावै दिपेन बर' साराहाय एबसुनि दिपेन बर' साराहाय अमर सिं ब्रह्म मानगोनां लोगोसे मानगोनां दावराव देख्रेब बिथांमोननि सायावहाय माखासे बाथ्राफोर बुंदोंमोन। बेखौ लानानैनो आरोबाव अमर सिं ब्रह्म आरो दावराव देख्रेब बिथांमोनाहाय माखासे बिबुंथि आरो माखासे सोंखारिनाय बाथ्राफोरखौहाय फिननाय महरै होफिननायखौ जों नुनो मोनदों। दा बेफोरखौ जुदि जों नायनो थाङोब्ला जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय मोनसे गिदिर खैफोद मोनसे गिदिर अलखद बेयो जानो थांगासिनो दं होननानै जों बुजिना मोनो नङा होमबा रायजोफोर। आसलते जायफोरनि गेजेराव दिनै बे ससियेल मिडियायाव नांज्लायनाया जाबोदों बिथांमोनखौ जोङो नायोब्ला गासैबो बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनाय बर' हारिनि थाखाय खामानि मावबोनाय गेदेमाफोर नङा होमबा रायजोफोर। जों रायजो राजाफोरा मिथिगौ। दायो जोंहा दिपेन बर' सार बिथाङा एबसुखौ दैदेनगासिनो दङ, हारिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो दायो बिथांनि हेंथाहै जाय मानगोनां अमर सिं ब्रह्म आरो दावराव देख्रेब सार बिथांमोनाहाय जि बाथ्राफोरखौ ससियेल मिडियायाव नांज्लायबाय थादों बिथांमोनाबो मोनसे समावहाय हारिनि खामानि मावबोनाय एबसु खामानि मावबोनाय जातिनि सार्थनि थाखाय खामानि मावबोनाय साफा गेदेमाफोर। दा बिथांमोन गेदेमाफोरनि गेजेराव जुदि बेबायदि दाङाबाजि नांज्लायनाय जाबाय थायोब्ला हारिनि थाखाय सोर मोजां सानग्रा हारिनि थाखाय सिन्था खालामग्रा मानसिफोरनि गेजेरावनो जुदि बेफोरबायदि नांज्लायनाया जाबाय थायोब्ला हारिया बेसेबां जौगानायाव थांगोन बा हारिया बेसेबां गोगोमहै गसंथानो हागोन बेखौ जुदि रायजो राजाफोर बा सोरबा बेक्तिगत हिसाबैबो जुदि जोङो सिन्ता खालामनो रोङोब्ला बेखौ जोङो नुहुरो आरो मोनसे खैफोदनि लामायाव थांगासिनो दं होननानै जोङो साननानै जोङो मोनहरो। आरो बेखौबो जों मिथिनो मोनो जि जिहेतु खौसे जानानै हारिनि थाखाय हारिनि डेभेलपमेन्टनि थाखाय हारिनि थामोनथानि थाखाय जिहेतु खामानि मावलांनांगौ खौसे जानानै दा बेखौ जोङो खौसे जानो हायैखौ माब्लाबाबो खौसे जानो हायैखौसो जोङो नुहुरगासिनो दङ नङा होमबा रायजोफोर। दायो जोङो नुदों जेनेबा बैसोरबो बुङो जोंनियानो थिग आरो बैसोरबो बुङो बिसोरबो बुङो जोंनियानो थिग नङा होमबा। दा मोननैथिंनिफ्राय जुदि नायोबा बिथांमोनाबो बुङो जोंनियासो थिग आरो बैथिं नायोबा बैथिंनियाबो बुङो जोंनियासो थिग। दा अलरेडि जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेरावनो जोंनि गोरों गोरा गियानिफोरनि गेजेरावनो हारिनि थाखाय सिन्ता खालामग्रा हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनाय हारिनि मोजां खामानि मावनो हाग्राफोरनि गेजेराव बिदि
अलरेडि डिभाइड जानानै थानायखौ जों नुनो मोनदों। दा जोङो पाब्लिक हिसाबै नर्मेल पाब्लिक हिसाबै जोङो बेखौ लुबैया जि अरायबो बेबायदि दाङाबाजि अरायबो डिभाइड जानानै थाबाय थानायखौथ' जों रावबो हास्थाया नङा होमबा रायजोफोर। दा जों आसा खालामो दा बेफोरबायदि नांज्लायनाय बेफोरबायदि डिबेट खालामज्लायनाया जोबनांगौ आरो खौसेयाव फैनांगौ हारिनि थाखाय बयबो सिन्था खालामनो बा हारिनि थाखाय बयबो खौसे जानानै खामानि मावलांनायखौसो जों पाब्लिकफोरा बयबो हास्थायो नङा होमबा रायजोफोर मोजां खामानि मावलांनायखौ। जाय हक बियो दा थांबाय बियो थांबाय बिनिफ्राय मोनसे आपडेट्स नोंथांमोनलागै लाबोदों रायजोफोर। जोंहा माखासे एक्स एनडिएफबिफोराहाय जेलाव थानाय रन्जन दैमारि सारजों लोगोसे माखासे एक्स एनडिएफबि केडार्सफोर बिथांमोननि लागै जेलाव क्रिसमासनि प्रग्राम खालामनायखौ जोङो नुनो मोनदों। गोबां खरसा खालामनानै बिथांमोना बिब्दिनो जानाय लोंनायनिफ्राय लानानै प्रग्राम खालामनायखौ जोङो नुनो मोनदों। नोंथांमोना जुदि नायनो इन्टारेस्ट बा ससे नायलांनो हागोन आं देखायनो इच्ছা खालामदों। दिनै बर'दिननि सान बर'दिनाव जों बयबो रंजायो। আমি বড়দিনৰ উপলক্ষে সদায় আনন্দৰে ফূৰ্তি কৰোঁ। যেনেকা আমাৰ প্ৰভু যীশুৱে 2000তকৈ বেছি বছৰ আগতে বেথলেহেম নামৰ ঠাইত জন্ম হৈছিলে, এটা গোহালি গৰুত জন্ম হৈছিলে। সেইটো আমি মানে ঈশ্বৰৰ পুত্ৰই নিজে জন্মগ্ৰহণ কৰিছে আমাক বচাবৰ কাৰণে। আমাৰ মানৱ জাতিৰ ওপৰত ঈশ্বৰৰ প্ৰেম থকাৰ কাৰণে এখেতে নিজৰ পুত্ৰক পঠিয়াই দিছে আৰু সেই মৰমটো লৈ পেলাই আমি আজি আনন্দিত, কাৰণ প্ৰভু যীশুৱে আমাক বচাবলৈ আহিছে। সেই আনন্দটো আমি আমাৰ মাজত আৰু যিবিলাক ব্যক্তিবিলাক দুখ আৰু কষ্টত আছে সিহঁতৰ লগত আমি শ্বেয়াৰ কৰিবলৈ আজি সাজু হৈছোঁ। আমি ডন বস্কো চাৰ্চৰ পৰা কেথলিক চাৰ্চৰ পৰা আহিছোঁ। আজি জেলত আমি এটা প্ৰগ্ৰাম কাৰ্যসূচী লৈ পেলাই আহিছোঁ যে জেলত বহুত কেইটা মানুহে নিজৰ দুখৰ কাৰণে জেলত সোমাব লগা হয়, কিছুমান বিনা দুখেৰে জেলত থাকিব লগা হয়, সিহঁতৰ মন বেয়াই থাকে। গতিকে আজিৰ এই বড়দিনৰ সময়ত য'ত সকলোৱে ফূৰ্তি কৰি আছে সিহঁতৰ ফূৰ্তিৰ বা মৰমৰ প্ৰয়োজন হয়। গতিকে আমি আহিছোঁ ফল মূল লৈ পেলাই আৰু ঈশ্বৰৰ বাণী শুনাবৰ কাৰণে আমি ইয়াতে আহিছোঁ। আৰু এইখিনি যিমানখিনি সময় আমি পাওঁ সিহঁতৰ লগত আমি সেই সময়টো গান গাই পবিত্ৰ বাইবেলৰ বাণীটো শুনাই পেলাই সিহঁতৰ মনটো যাতে আমি শান্তিত ৰাখিব পাৰোঁ সেয়ে আমি কামনা কৰিছোঁ।